बेथ' गेलागुरि गामिनि इउथ ससाइटिया बे माबाखौहाय हाबाफारिखौ लाबाय। बेवहाय आंखौ आलासि महरै हांख्रायहरनाय बायदि आङो बेवहाय आलासि महरै नुजाफैबाय। दा आङो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आङो बे गामिनि गासै सानसुमै रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावदों। खारना जाहैबाय जोंहा जेखिनि दिनैनि हाबाफारि बियो ओरैनो साधारन हाबाफारि नङा। बियो जाहैबाय फैबाय थानाय जिखिनि फरायसुला फरायसुलि इयुननि जेनेरेसन बेखौहाय एनकारेज होनायनि मुङावहाय बे हाबाफारिखौ लानाय जानायखाय आं बेखौ खोब मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिखौहाय बोसोरै लानाय जाया, बियो देग्लायहाय प्रथम। बेनि थाखायनो जोङो खावलायदों बे हाबाफारिखौहाय अराय सम लालांबाय थागोन। बेखौहाय बे गामिनि रायजो राजाफ्रा थांखि लाबाय। देग्लाय जेखिनि हाबाफारिखौ लाजेनबाय बियो इयुनावहाय जालांबाय थासिगोन। देग्लायनि मेट्रिक आनजादावहाय गासै 9 जन उथ्रिसारनो हाबाय। 2या फार्स्ट डिभिजन, 7 जनाहाय सेकेन्ड डिभिजन थांबाय। दा बेखिनि आंबो गारजेन जानानै बेखौनो खावलायनो लुबैदों फरायसुला फरायसुलि फिसाफोरनिसिम जोङो जोंनि फिसाफोरखौहाय खुनु गारजेना गाज्रि जाजानो लुबैया। जों गारजेनफ्राहाय फिसाफोरनि मोजांनि थाखाय जेब्लायबो सिन्था खालामो। जों गारजेना जोङो फिसाफोरखौहाय मोजाङै रोंथों, मोजाङै सोलोंथों, मोजाङै लिरनो सोलोंनो जों जेब्लायबो बोसोन होयो। बे बोसोन बादि आङो आंनि दिनैनि बे समाव जाय फिसाफोरखौहाय बरायबाय, बे गासै बरायजानाय फिसाफोरखौ आंनि गुरै खावलायनाया बेनो, जाहाथे दिनैहाय जिखिनि रायजो राजाफोरनि गेजेराव समाजनि गेजेराव बराय जाबाय, बिसोरनि गासै थांखिफ्रा दिनैनि साननि गेजेरजों सोलायो। आं बेखौनो खावलायहरदों। नोंथांनि गामिया आरो नाम? आंनि गामिया गेलागुरि, बर्थमान डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दिनै नोंथांनि गथ'खौहाय माने फेलिसिटेसन प्रग्राम लानानै मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। दा नोंथाङा मा बुङो? आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। माने जोंनि गामियावहाय बे बारावसो फार्स्ट लाजेननाय बेबायदि प्रग्रामखौ आं बिनि थाखायनोहाय जोंनि गेलागुरि गामिनि सेंग्रा सिख्ला आफादखौहाय आंनि गोसो गोरबोजोंहाय गोबांथार रंजानाय आरो खुसि मोननाय थादों। सासे गारजेन जानानै आं सासे गारजेन जानानै जे बिथांमोनहा जे मेट्रिकखौहाय जेरोखोम गावसिनि साननाय बायदियै लिरनानै उथ्रिसारनो हाबाय, जे फार्स्ट डिभिजन जानो हाबाय, हयथ' लिटारबो लानो हाबाय, आरो बिनि इयुनावहाय जे थांखिखौ लानानै फराया मानो बिथांमोनाहाय गसाइनि अननायाव हयथ' गावसिनि नाजानायाव जाफुंसारगोन होननानै आं मिजिंथियो। नोंथांनि गथ'खौ माबायदि गाइड खालामोमोन? आंनि गथ'खौथ' आंबो फोरोंगिरि सासे मावो हिसाबै आं खाथिनि फरायसालियावनो हगारनाय बायदिखाय माने 8था टाइमावनो आं बिसोरखौ फरायसालियावहाय दोननानै फैयोमोन। ओमफ्राय आंनि डिउटियाव आङो मावोमोन। दाथ' बे बोसोराव 2022 बोसोरावहाय जोंनि गामियावहाय गासैहाय आं 9 जनखौ मिथिनो मोन्दों। दा बे 9 जननि गेजेरावहाय 2 आइजोआ बिथांमोनहा फार्स्ट डिभिजन जादों आरो लिटारबो मोननो हादों, आरो 4सो गथ'आ सेकेन्ड डिभिजन जादों, अब्लाबो बिसोरबो लिटार मोननो हादों, आरो थार्ड डिभिजनाव 2। जोंनि गामियावहाय गासैहाय 9सायानोमोन। आं एग्रिकालसार एन्ड हर्टिकालसाराव लिटार मोननो हादों। मोनसेल' मोनदों ना लिटार? औ। 3 घन्टा 4 घन्टा फरायनाय जायोमोन। नोंथांनि फरायनायाव सोर नोंखौ हेफाजाब होयोमोन? आंनि फरायनायाव आंनि आइ आफा आरो आंनि बिब'आ हेफाजाब होयोमोन। खुलुमबाय, आंनि मुङा रिमिथा ब्रह्म। आंनि गामिया गेलागुरि। नोंथाङा बबे स्कुलाव फरायोमोन? आं दतमा गार्लस हाइ स्कुलाव फरायोमोन। नोंथाङा बेसेबां पार्सेन्ट मोननानै मेट्रिक आनजादाव बेसेबां पार्सेन्ट मोनदों? आं 60% मोननानै पास जादों। नोंथाङा दिनावहाय बेसे घन्टा फरायोमोन? 2-3 घन्टा। नोंथाङा फिउचारावहाय मा जानो सानदों? आं सासे मोजां मानसि जानानै हारिखौ सिबिलांनो गोसो जादों। नाम आरो गामि? आंनि मुङा अनामिका ब्रह्म। आंनि गामिया गेलागुरि। आङो गुरुदेब कालिचरन एकाडेमियाव फरायदोंमोन। आंनि बिफानि मुङा खोरोमदाव ब्रह्म आरो आइनि मुङा पुनिता ब्रह्म। नोंथाङा बेसेबां पार्सेन्टआव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारखो?
उथ्रिसारनो हादों? आङो 97% उथ्रिसारनो हादों। नोंथांनि फिउचार प्लेनआ मा? आंनि फिउचार प्लेनआ जाबाय सासे मोजां फोरोंगिरि जानो सानदों। मोननो हादों? आङो बड' आरो जिअ'ग्राफि साबजेक्टआव लिटार मोननो हादों।